दुपट्टा ए लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से ए लाल दुपट्टा हे लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से मुझको पिया ने देख लिया तो मा मोनबाय दंहाय नोंहालाय मा मोजाङै उन्दुनोबो होआहाय खायसो रोजाबनोबो रोङा माबो रोङा जायाफ्रा मानो मा खायसे हाल्लाल खालामबाय थायोहाय मोजाङै मानो उन्दुनो होआ आंखौ नोंहालाय नोंसो बांसिन दावराव बिबो हरावबावसो दाथ' हरबो जाबावाखै दासो जादोंबाहाय 5टा 6टा जादों नोंसो बांसिन दावराव खालामो गाबाय थायो आंखौलाय माला दावराव खालामनाय नुखो नोंहालाय आंहालाय माथो सानफ्रोमबो साब सुब सिरि उन्दुना थायो हा मालाबा गाबो देनाय बिदि होननानैथ' आं एसेबां गाख्रब गाबाना एसे सान्थि होनांगौहाय ओरैनोबा गोजां बोथोर कम्बल गांसेजोंल' थानांगौ खथ' खस्थ' आंसो मोनथिदों नोंल' आंहा मा दसखान मोनदों नामा आङो मा मेथाइबो रोजाबनो मोनला नामा नोंसोर जुदि गाबनो हायोबा आंबोथ' मेथाइ रोजाबनो हागौ ना नोंनिया बांसिन दे थेवबो नोंनिया दावरावानो बांसिन आङो मालाबाबो दावराव खालामफेरा सिरि उन्दुना था बेयाव एकदम सुर गैया मा गैया मेथाइ रोजाबबाय थानाङा खोनासंनो बालायलाङो आंखौ सानसे मथे उन्दुनो हो एसे अरे आंनिसो गोसो आङो मेथाइ रोजाबा हा नोंहालाय मा नांजादों दे नोंहा उन्दुबाय थाना माने गावनियाबा दावराव खालामनो मोनो आंबा मोना दोनलै नोंनि मेथाइ रोजाबनाय जायाफ्रा मानो आरो नोंहा एसेबां रोजाबनो गोसोबा नोंहा गोसो सिङाव रोजाबनानै था खुगा सिं बेयावलाय मा दावराव एसेबां उन्दुनो हो दे बाल उन्दुनो मोनाखै हरावबो थाम्फैनि थाखायनो गोजांनायनि थाखायनो उन्दुलाङा सानावबो उन्दुनो होआ नामा आरे मा बुंबाय दङ नोङो खबाइस्रिहा नों जुदि दावराव खालामबाय थानो हायोबा हराव आं सानाव मानो मेथाइ रोजाबनो हाया सिरि थादो आंखौ एसे उन्दुनो हो उन्दुनो ओंखारदों आङो नोंबो सिरि आंबायसो उन्दुना था नङाबा खिन्थु जाबायलै आंजों मानोथ' दावराव खालामबाय दङहाय उन्दुनो ओंखारदों आंखौ दसे उन्दुनो हो माखौ एसेबां गाख्रब मेथाइ रोजाबनांगौ जाखो नोंहालाय माखौ एसेबां खुसि जादों हा खुसि जादों आंहा आंनिसो गोसो आं खुसि जाबानो मेथाइबो रोजाबगोन मोसागोनबो मा दावराव खालामबाय दङ नोंसोरो सिरि था खालि नांज्लायनाय ल'था नोंसोरनिया बांद्राय दावराव खालामबाय थानाङा मोनथिबाय दे दानो साबुदा होजागोन नोंनि थाखायनो दावराव जायो मोनथिबाय दावराव खालामनो सानाबाबो माखौबा मा खुसि जायो मोनथिया दे आरो जेल सिङाव आंहाबा टेनसनावनो उन्दुनो ओंखाराहाय बेहा माबा जेबो टेनसनखौनो मोना खोमा माबा मोसायोबो मेथाइबो रोजाबो थै दाखुलिया फिसालाखौ दानथाना फैनानै आंजोंसो गोलैनो मोन्दों थाफ्फिसो बियो मानसि देथारग्रा आंनियाथ' भुलावसो थैदों आंथ' बुथारनो होननाबो बुथाराखैमोन बेथ' रुवाजोंनो देथारना फैखादों फिसालाखौ एसेबां पापि बिमा नायनोनो बायो आं बेखौ साला आंजोंसो गोलैदों पापिया मेथाइबो रोजाबनो मोनलाहाय नुदोंना आंहा एसेबां मोजाङै मेथाइ रोजाबबाय दंमोन मिनिसो रोङा मा दाबो खर'खौनो बोरैबा मोनबाय दङ नामा मा बाहेरावनो ओंखारला मा होननानै रायज्लायनो दा आं बेजोंलाय आरो नायनाय मानसिखौनो आं एसेबो फसाया मोदोमाबो गिदिर मोखांफोराबो गिदिर माने आंजों एसेबो गोरोबनायानो थाङा माने एसेबो समायनायानो थाङा आंजों दासो नोंहा औ माने खर'खौनो एसे बोरैबा मोनदोंमोन आङो बिबारि बाजैयालाय मा खालामदों आब'आ खामानि मावगासिनो नोङो मावा आंबो मावगासिनो आंबो नै दासो फैदों बेयाव नोंखौनो सानबाय दङमोन आङो खर'आ दाबो हामाखै नामा होननानै मोजां मोनबायना खर'खौ एसे औ मोनबाय आङो ओजों थांना फैनि र' माने गामिथिंजाय थांना फैनि र' माने ओरैनो ओमफ्राय जमुना आङो बेनिफ्राय गाबोन फुङावनो थांसै माने सम गैया आंखौ लिंहरदों माथो नोङो सप्तासे सुटि लाना फैदों होनाया गाबोन थांलायनोसै औ माने आंखौ लिंहरबाय माने आं थानो सानदोंमोन नाथाय आंखौ सारा लिंहरबाय गाबोननो थांसै आङो थांना फैनि र' गामिथिंजाय मा मिनिसोराङा मा जामारदों सप्तासेनि थाखाय सुटि लाना फैदों होनाया गाबोन फुङावनो थांनो ओंखारबाय मानि थाखाय आरो आंखौ एसेबो मानो केयार खालामाखै
माने आंजों एसेबो रायज्लायनो नागिराखै दहायनिफ्राय नेगासिनो आङो बेजों रायज्लायनो होननानै ओमफ्राय दा फैबायबो बाहेरायाव ओंखारबायबो ओमफ्राय दा गामिथिंजाय थांबाय मानो आरो आंखौ मानो सुखुयै सुखुयैबायसो खालामबाय दङ बियो मानि जाहोनाव ना आंखौ फसायाखै औ बिदिनोथ' खोमा आंखौ मिनिसोरांहा फसायमाराखैयानो दे नङाबा आंखौ बेफोरबायदि खालामनाय नङामोन फैनायनिफ्राय आं बेसेबा बेखौ नागिरबाय दङ रायज्लायनो नागिरबाय दङ आं बेजों नाथाय बियो आंखौ एसेबो केयारखौनो खालामाखै खर' सादों होननानै रुमाव हाबना दंबाय थायोमोन दा ओमफ्राय नै ओंखारनाय लोगो लोगोनो गामिथिंजाय थांबायानो आंखौथ' जेबोखौनो सोङासैखौनो बुंजायो मानो ओरैनोबाथ' मबाइलाव बेसेबा रायज्लायबाय थायो आंजों नाथाय आंखौ मोगथाङाव नुनाय लोगो लोगोनो मानो बेफोरबायदि सैया सैया खालामबाय दङ जाहोना मा मार र' बिबारि आब'खौनो सोंहैनि आङो बियो आंखौ मानो बेफोरबायदि खालामबाय दङ बियो मोनथिनोबो हानाय ओइ मैनास्रि 20,000 दंमारोना गैमारालै बेयाव दङ दे गप्ता आं मोजाङैनो सानना लाबोखादों जाबे खिन्थु थाइसेबो खम थानो मोननाय नङा बेयाव औहाय आंनि मोसौनि आथिंखौ सिफायनानै नोङो फैसाखौ खम लाबोबा जागोन नामा ओहो खम गैया दे आयै 20,000 दङ सान नोंसोरो ओमफ्राय हाखराव नोङो जिफोरखौ सुनो लाङा ना मायो आंनि जोमग्रा कम्बलखौबो सुना होनाय आरो गब्दानि कम्बलखौबो लां बेसेबा गोबाव जाबाय सुयैया कम्बल आं दिनै सुथ'ला नामा आयै माने सान्दुङाबो दिनै एसे खम दुंदोंना गाबोन सुसिगोन दे आरो आं दिनै न'बो लिरनो नागिरदों गाबोन सुसिगोन दे न'खौलाय दिनैलाय मानो लिरनो नागिरदों दे जागोन दे गाबोन सुना होनांगोन दे खिन्थु हाखरावसो सुनांगोन आंनाबो जोमग्रा जिया मैला जाना दङ मोजाङै सुदे हाखराव औ जागोन दे गब्दा आं मोजाङै सुगोन नाथाय दिनै सुथ'ला दे दिनै आरो एसे गोबावबो जाबायना आंनाबो सफैनायावनो गोबाव जाबाय गाबोन सुसिगोन दे आयै ना नाथाय गाबोनो सान्दुं दुङाबाबो सुनांगोन नोङो मैनास्रि खारग'आ नोङो साला खामानि मावनो बाबा जागोन नामा जागोन दे आयै आं गाबोन फुङावनो सुगोन थां माखौथो नायबाय दङ न' लिरनोबा लिरै थां आरो गाबोननिखौ गोसोआव लाखि दे गाबोन खिन्थु कम्बलफोरा सुना होजोबनांगोन सान्दुं दुङाबाबो गाबोन जेबो नाटक खालामनो मोना दे सान्दुं दुङाखै माबा दुङाखै होननानै सान्दुं दुङाबा माथो एसे बोरैबा मोनामगोन आयै जेनेबा रानाबा मानो मोनामनो मोनामा दे जागोन दे आयै सुगोन आङो गाबोन गासैखौबो सुजोबगोन दा नोंलाय मानो बेफोरबायदि बुंनांगौ गाबोन सुबाबो जागोन होननानै दा आरो पापरिया न'आव गैया खोमालै आयै स्कुलाव थांदों खोमा गाबोन बिखौ स्कुलाव थाङै सिगांनो लिंनांगोन जेनेबा बियो स्कुलाव 8:30 थाङो खोमा 7:00 लिंनांगोन स्कुलाव थांगोन खोमाथ' औ नंमारगौ दे दा दिनै टाइमबो जाबायना आङो बावनासो दङमोन गाबोन खामानिया जामारगोन होनबा औ गाबोननो मैनास्रिनि जोबथा दिन ओमफ्रायथ' फैसाखौबो मोनखाबाय आयै 20,000खौ ओमफ्राय मोसौखौबो साननैसोनि उनाव गैराफोरनो हरनोसै माने फानहरनोसै बिसोर जाथोंसै गैराफोरा माथो खालामबावनो आरो सोरबा नायबाय थागोन दे मैनास्रिखौथ' गाबोनो जोंफोर सेटेप खालामखानोसै औ मोसौखौलाय मा दरखार नांदों दे बेफोरबायदि लाखिबाय थानो गैराफोरनो जानो फानहरनोसै बेसेबांसो मोनगोनबा दा 20,000सो मोनगोन ना मोनाबा 10,000सो मोनबाबो जागोनहाय जेबो नङा 10,000 मोनबाबो दाथ' जोंफोर 20,000 मोनखाबायना जोंफोरनिया लस जाखानाय नङा आयै जों बायनायावनो 20,000 नामा होननानै बायदोंमोन दा देरबाय देनाय थेवब्लाबो मोनबावगौमोन देनाय 10,000सो दा माथो खालामबावनो आरो जोंनि दा मैनास्रिखौ नांथाराना जेरैखि जाया बेखौ बुथारखानांगोन जोंफोरो सहायनो हाला आंबो गैया बियो जोंनिफ्राय थांखाला आं मिथिगौ हाजार साजा हो बेखौ हाजार फोरानना दोन बेखौ थेवब्लाबो थांनाय नङाहाय बियो बेनिखायनो बुथारनायानो साबसिन जासिगोन गाबोन धुमकि होनांगोन दे फाफरिखौ नों जुदि मैनास्रिखौ नाख्लायना होआबा जों नोंखौ नाख्लायनोसै होनना बुं ओमफ्राय नों जुदि सोंनोबा खिन्थायोना नोंनि फंबायखौ सेथाना दोनगोन होनना बुं दे बेफोरबायदि दं होना दोनखा नोंनि फंबायखौ सेथारना दोनगोन होनबानो बियो गिखागोन ना गथ'आ औ बिफंखौ जोबोद अनखायो बियो फैसाबो 10 थाखा होगोन होनना बुं दे मा आयै नोंखाया नामा नङा जेनेबा आंबो थागोन देनाय आंबो बुंगोन नोंबो बुंबानो जाबाय माने ओरैबायदि धुमकि होनांगोन ना ओरैबायदि गिहोनांगोन बेखौ गिखागोन बियो गिख'लिखा गथ'आनो आङो ना बेखौ फुङावनो लिंनो थांगोन जोंहा दिनै गुदुं गुदुं फिथा सावदोहाय फै फाफरि साहा लोंनो फिथाजों होननानै आङो लिंनो थांगोन बेखौ फुङावनो ओमफ्राय फिथायाथ' दंखायो देनाय मिसाखौनो साहाजों थाइनै होनोसै ओमफ्राय ओजों हाखरखिं लांखागोन आरो साहाखौ लोंखांबानो
ओमफ्राय नोंबो थांबानो जाबाय आंबो थांगोन ओमफ्राय नोंबो धुमखि होदो आंबो धुमखि होनोसै नाथाय मैनास्रिनि सिगाङाव बुंनाङा दै एसे गोजानाव थानासो जागोनलै आयै मिथिखागौ आं नाथाय गाबोन खिन्थु खामानिया जाथारनांगोन दे मैनास्रिया सानस्रिनोथ' रोंमाराना रोङालै बिलाय मानो सानस्रिनो रोंलाबायनो रोंखाया बियो 10 बारसो सोंखाबाय आं रोङानो होमबा खामानिया गाबोनो जासिगोन आरो ना औ बिहामजो आङो जमुना बिहामजोनि मोखांखौ नुनानै बोरैबा मोनबाय थाबायहाय जेनेबा बेथ' जोंनि न'खराव हाबा जागोन सानबाय दंमोन नाथाय मिनिसोराङा दा बेखौ फसायनोनो थाङाखै माथो बुंबावनो आरो आयै आं बुंनायानो थायाखै र' दुखु मोनमारगोन बिहामजोआ दा मा होननानै बुंनो देनाय बुंनांसिगोन दे आरो आयै नङाबा बियो सानबाय थागोन ना गावखौ फसायदों होननानै बेनि थाखायनो आं दिनैनो बुंनोसै खोमा मिनिसोराङा जुदि एसेबो फसायनायानो थायाखैबा माथो खालामबावनो दे आरो आयै नङा होमबा बेनिखायनो दिनैनो बुंनोसै आङो आब' मा खालामदों दङ र' जोङो ओरैनो बिहामजो रायज्लायबाय दङमोन दे आया आयालाय मानो थांखो दे आं फैनाय लोगो लोगोनो माने आया थांनो नागिरखादोंमोन आब'लै आं माबा मोजां मोनाखै मिनिसोरांखौ आंखौ मानो बेफोरबायदि खालामबाय दं बियो मानो बियो आंजों रायज्लाय खालामबाय दङ मबाइलावथ' बेसेबां मोजाङै रायज्लायोमोन बियो नाथाय मोगथाङाव आंखौ मानो बेफोरबायदि खालामबाय दङ नों मिन्थिगौ ना आब' ना बियो आंखौ फसायाखै माबाले जमुना आंबो मा होनना बुंबावनो मा बुंनो आब' आंखौ मा मिनिसोराङा फसायमाराखैना ओहो जमुना आगै नोंखौ मिनिसोराङा फसायाखैनो खोथाया होनबा बिदिनो मार आरोना आब' दे जेबो नङा दे आङो एसे मिन्थिखादों मानो होनबा बियो आंखौ माने केयारखौनो खालामाखै फैनायनिफ्रायनो माने खर'खौ बोरैबा मोन्दों होननानै न'निफ्रायनो ओंखाराखै आरो ओंखारदोंबाबो डाइरेक्ट बाहेरावसो थांखादों आरोथ' सप्तासे सुथि लाना फैनाया गाबोन फुङावनो थांसिगोननो बेफोरावनो आं मिन्थिखादों एसे माने बेफोरावनो हमनो हाखादों आङो दे फसायाखैबालाय फसायाखै आरोना माखौथ' आरो दे जेबो नङा दे आं जेबो मोनाखै थेवब्लाबो बियो फसायाखैबा फसायाखै होननानै खिन्थानांगौमोन आरोना मेसेजफोराव आंनो दे जेबो नङा दे गावबा गाव फसन्द ना आब' नोङो दुखु मोनदों नङा जमुना आगै आं मानो दुखु मोनो आब' गावबा गाव फसन्द ना नाथाय बियो आंखौ फसायदों होनदोंमोन ना बेनि थाखायसो आंबो बेजों एसे माने रायज्लायबाय दंमोन आरोना जानो हागौ बेयो फट'आव आंखौ मोजां नुदोंमोन नाथाय मोगथाङाव मोजां नुवासै आंखौलाय आरो अबाव फसायनो आब' आं साइसआनो गैखाया रामोनदायानो आंखौ फसायासै आरो मिनिसोराङालाय अबाव फसायबावनो नङा होनबा आब' थेवब्लाबो बियो आंखौ फसायदों होनदोंमोन ना बेनि थाखायसो आं रायज्लायनाय जादोंमोन बेजों नाथाय रायज्लायला आङो मालाय गावबा गाव फसन्द नङा होनबा आब' मोगथाङाव माने आंखौ एकदम बोरैबा नुथारदों खोमा बियो फट'आ आरो एसे बिउटि प्लास लागायदोंमोन ना बेनि थाखाय सानदोंमोन खोमा बियो मोगथाङावबो साइज दं होननानै नाथाय आं साइजआनो गैया दाब्लेब्ले अबाव फसायनो नङा होनबा दे जेबो नङा जेबो मोनाखै आङो माबाना मबाइल चार्ज होना फैनो आब' जमुना गैया जोबोद दुखु मोनदों बियो आं मिन्थिखादों ओरैनोसो बेफोरबायदि मिनिफ्लादों सायाव नाथाय बिनि गोसोआ जोबोद दुखु मोनदों बायफ्लेलांजोबदों बेनि आं मिन्थिखागौ बे मिनिसोराङाबो मानोथ' फसायासै दे आंलाय माथो जमुना गैयैखौ साफायानो नुयो मा जाबावनो बे मिनिसोराङाबो मानोथ' रायज्लायबाय थानायमोन दे गोसोथोनाय बायदि एसेबां दिन बिदिनो रायज्लायबाय जमुना आगैयाथ' गोसोखौनो थोदोंमोन खोमा दा गावगायासो फसायासै दा मा जागोन दे बे जमुनाया हमनो हाखाबाय खोमा आं फसायाखै होननानै मानोना आं बेखौ माने केयार खालामाखैना बेयावनो हमनो हाबाय खोमा बियो हमनो हानाय मोनबा मोजां जागौमोनलै दा आङो खिन्थानोबो बोरैबा मोनो बे बिबारि बाजैयाबो मानो खिन्थायाखै दे आंखौ फसायाखै होननानै जानो हागौ बेबो एसे बोरैबा मोनदों आंहाबो गोसोआनो बायग्लिजोबदों मानोना आं जमुनाखौ बेफोरबायदि होनना सानाखैमोन रियेलाव फट'आव जेरै बेफोरबायदिनो सानदोंमोन नाथाय रियेलावथ' एसेबो माने फट'नि बायदियानो नङा बे जमुनायानो फन हरदों मानो हरदोंबा हेलौ मिनिसोरां
औ बुं मेथाइ जानो नामा जमुना मायबाफोर जानो नामा? मेथाइ? औ लाबो। मिनिसोरां नोङो जेनेबा मानोथ' आंनो खिन्थायाखै दे? माखौ? नोंबो मिथिखागौ मिनिसोरां। मिनिसोरां नोङो जुदि आंखौ फसायाखैबा डाइरेक्ट फसायाखै होननानै बुंनांगौ ना। मानोथ' बेफोरबायदि एरसेना थायो बा खारनो नागिरो। दे नों फसायाखै जेबो नङा दे गावबागाव फसन नङा होमबा? सरि दे जमुना आं नोंखौ फसायैनि थाखाय। दे मिनिसोरां मा सरि होनना बुंखो नोंलाय? जेबो नङा। आं आरो मानसियानो साइस नंखायाना अबाव आरो आंखौ फसायनो नङा होमबा? आरो नोंनि फसनाबा माबायदि गावबागाव फसन नङा होमबा? दे जेबो नङा दे मिनिसोरां मोनसे बाथ्रा नोङो आंखौ फसायैनि थाखायनो गाबोन थांनो ओंखारबाय आरो आंखौ फसायाखै आरो बेखौनो सप्तासे सुटि लाना फैनायखौनो नोङो गाननानै नोङो रुमाव थांफिननो नागिरदों आरो नों थांनाङा दे मानोना नोङो न'आव सप्तासे थागोन होननानैनो सुटि लाना फैदों। आंनो थांगोन आंनो थांसै गाबोनो। नोङो आंखौ गाज्रि मोनबाय न' जमुना? आंलाय मानो गाज्रि मोननो दे? आङो ना आं जेबो गाज्रिबो मोनाखै। नोङो खिन्थाना लानांगौब्रा नों खिन्थाना लाबासो आं मिथिगोन। गावगाया आरो रुमनिफ्रायनो ओंखाराखै। आंबो आरो एसे बोरैबा मोनगासिनो नोंखौ खिन्थानो। बाजैनि सिगाङावसो बुंदों आङो। नोङो आंखौ गाज्रि मोनमार नाङा दे। मानो गाज्रि मोनो दे आं नोंखौ मिनिसोरां? नोङो फसायाखैबा फसायाखै आरो नोङो जुदि आंखौ फसायनानै थायाखैबा आं नोंखौ जबरदस्ति मोजां मोनना मा मोननो दे? नोङो गाबोन थांनाङा दे। आंनो बेनिफ्राय थांगोन। मा नोंदि गाबोननो थांनो ओंखारदों आंखौ नायनो सुखुवाखै नामा एसेबो? बिदि नङालै जमुना माने आं एसे बोरैबा मोनदों नोंनि मोखांखौ नायनानै। बिदियानो नंगौ खोमा बेनिखायनो थांनो ओंखारबाय। दे मिनिसोरां नों न'आव थानो होननानै फैदों मानोथ' थांनो ओंखारनांगौ दे आंनि थाखाय। आं गाबोन थांगोन दे नों टेनसन लानाङा मिनिसोरां आं गाबोन फुङावनो ओंखारलांगोन दे होमबा दोनथ'। इसोरा आंनो जेबो हरासै महरखौ एसे हरनाय मोनबाबो मा जागौमोन दे दिनै महर गैयिनि थाखाय आं बेफोरबायदि दिन नुनांगौ जाबाय। आं गाबोन फुङावनो ओंखारलांसै बिबारि आब'मोननि न'आवनो थांगोन आङो। बेयाव मालायनि न'आव थाबाय थानानै मा मोनगोन दे आङो? साननायालाय सानदोंमोन आङो बे न'खरनि बिहामजो जासिगोन होननानै नाथाय मिनिसोराङानो फसायासै आंलाय आरो माथो खालामबावनो। खाफालानो जेथिंबो गाज्रि आंहा भाग्यबो गैया महरबो गाज्रि माने जेथिंबो गाज्रि आंहा। मिनिसोरांखौ लानानैनो एसे खुसि थायोमोन आङो नाथाय बेबो गैला। मानो आंखौ बेफोरबायदि खालामनांगौ बियो आंखौ बेफोरबायदि खालामनाङामोन ना। बियो आंजों रायज्लायनोनो नाङामोन मोगथाङाव नुवागौलागि। बियो साला आंखौ फसायदों होननानै आंखौ थगायबाय। सहायनोनो हाला आङो। खर' सर' गिदिंनाय मोनबाय आं सानै सानैनो आंखौ बेनि थाखायनो साला से खालामबाय दङ बियो। आंना माने ओरैबायदि नुनायाव गाज्रि आंनि थाखायनो बियो थांफिननो ओंखारलायलांबाय सप्तासे सुटि लाना फैनाय मानसियानो। गाबोन फुङावनो ओंखारलांनोसै आं बेनिफ्राय नाङा थाया आङो मालायबा न'आव थागोन होननानै सप्तासे माने सुटि लाना फैदों आंलाय बिनि सुटिखौलाय मानो सिफायना होनो दे थाथों दे बियो न'आव। आंनि मोखांखौ नायनो बानानैनो बियो खारलांनो नागिरदों। आंनो खारनोसै गाबोन फुङाव थाला आङो मा मोनगोन दे बेयाव थाबाय थानानै लासिं सिंनो। गावखौनो गाव बे न'खरनि बिहामजो सानना लादोंमोन आङो नाथाय आंनि सानना लानाया गोरोन्थि आंनिनो गोरोन्थि। महर गैया मा गैया आंहासो बिहामजो जानो फैयो। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे। मैयाथ' मिन्थिखागौमोन आङो मानि थाखाय भिडिअखौ हगाराखैमोन। माने सोरबा सोरबि मिन्थियाबो जानो हागौ बेनिखायनो आङो खिन्थानोसै। मैया आङो जोंहा आबौसेनि फंबायनि सारादु जानो थांदोंमोन आरोना। माने न'निनो नालाय थाङाबाबो जाया ब्रा ब्ला लिंनायखाय थांनाय जाबाय आरोना लोगोफोर। थैनायाथ' मालाबानो थैदोंमोन मास मोनब्रैसो जाबाय ओमफ्राय मैयासो खुंनाय जादोंमोन आरोना। नङा दाखालियो माने मास मोनब्रैसोनि उनावसो खुंबाय आरोना लोगोफोर।
ओमफ्राय बेनिफ्राय फैनानै खर'आ बिराद सानानै आङो भिडिअखौ बानायनो हायासै माने आं भिडिअखौ हरावसो बानायो नालाय ओमफ्राय दासिमबो खर'आ बोरैबा मोनगासिनो बिनि थाखायनो आं दिनै मोजाङै भिडिअखौनो बानायनो हायासै दे लोगोफोर जाबा दाजा ओरैनो बानायना दोनबाय मोनथिला आरो मोजां जादोंना गाज्रि जादों गोरोन्थिफोरबो जानो हानाय नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे होमबा लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालाम दे थाथ'लायदो दिनै लोगोफोर गाबोन लोगो मोनलायसिगोन आरो ना टाटा बाय बाय